लोगोफोर भालुकफुङाव फैदों ओरैबायदि समायना बुंनो लागा जेबो गैया जों जेबो बुंला दिनै जायगाखौल' नायदो एसे भालुकफुंखौ लोगोफोर बे जाबाय भालुकफुङा ओरैबायदि समायना बे जाबाय बर' गामि बेयाव गुबुन हारि गैया माने राभाफोर दं खोमा मोनसे मोननै न'से न'नै बेनिफ्राय बे हायाव जाबायदि खेथि मावनानै जानांगौ बेफोरबायदि खेथि मावनानै जानो रोङाखै बिसोरो माइ गायो नंगौ गय दङ गयफोराबो दासो जाहांदों नाथाय बे हाया रानस्रावस्राव बालाबारि नङा जोबोर मोजां जोंनि गामिनि बा जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सेंग्राफोरा जोंनि गामि खाथि खालानि सेंग्राफोरा बे हाखौ मोननांगौमोन ओरैबायदि पटल बागान खालामगौमोन केरेला बागान खालामगौमोन माने पारमानेन्ट बिसोरो माने बैसां लुनानै दोनगौमोन बे जायगायाव नाथाय बे जायगानि मानसिफोरनाव आं सोंदों बिसोरो मावनो बाबायनो अरुणाचलावसो खामानि मावनो थाङो मेक्सिमामानो जोबोद दुखुनांथाव मावना जानो रोङोब्ला बे हाया ओरैबायदि मोजां आंथ' दा बे जायगायाव हा बायना गय बागान बानायहैनो लुबैबाय लोगोफोर भालुकफुङाव माने पुरा शान्ति माने भुटनि जायगालै आदा आसुरित नांबावगोन नों पुरा भुटनि जायगा दा माने भालुकफुङाव आसुरित नांबावगोन जोंनाव ओंखाम जादो माला फैया माया सलिड बालिपारा 2 किल'मिटार एसे मोजां जागासिनो लाबोलै जोंखौलाय माइन्ड फ्रेश मोनलायलांबाय बाला गैया बिराद मोजां जायगा दङ सलिड माने आदिबासिफोरा इयावनो मावनानै खुनु सिन्था गैया न खामानियाव अभाब गैया माने मावनोल' गोदो बर'फोरा रावबो मावासैनो बिसोरथ' इनि नङामोन ना आदिबासिफोरा झारखान्डनिसो गोजामोन खामानि मावनो लाबोनानै दोनदोंमोन Sem Boro. Siapa mau sebut dari temen kemana? Cari. Alakung.
सना जायगालै सना भालुकफुंनि सेबां समायना जायगा गैया माने हादान एरियायाव आरो बर'फोरनिया ओमफ्राय सोरबा लाखिबा थालांगोन भालुकफुंनि बर' गामियाव थालांगोन सोरबा लाखियोब्ला ओरैबायदि माने जों गासैबो जायगाखौ गिदिंजोबो जों क'क्राझार बाक्सा चिरां नाथाय भालुकफुंनि जाय अरुणाचलाव थांनाय बे बर' गामि बिसोरनि सेबां समायना जायगा गैया गय गायनानै जा माइ गायनानै जा आयु सलिड जायगा बेस्ट नों मा होनो फंबाय बरिया सब जायगाखौनो बेरायो सनालै सनाखा साबसिन मोनदो बिनो जों दा जे फैना भालुकफुं बयनिफ्राय बेस्ट बर' गामि गासैबो माने ओरैबायदि नायनो मोजां माने माइ खेथि जायो गय आयु